बड'लेण्ड स्टार एकाडेमिनि फरायसा मिनालि सरगारिया साइन्स स्ट्रीमनिफ्राय गासै 89.8% लानानै बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव गोग्गानायखौ लाबोनो हादों। नंगौ, थारैनो बड'लेण्ड स्टार एकाडेमिनि मिनालि सरगारि माने फरायसुलिया साइन्स स्ट्रीमनिफ्राय हाईएस्ट नाम्बारखौ मोननो हादों। दा बे बड'लेण्ड स्टार एकाडेमिनि जिथु रिजाल्ट, बे रिजाल्टखौ लानानैनो बे भिडिअनि गेजेरजों जों गुवारै सावरायगोन। दा बे बड'लेण्ड स्टार एकाडेमिया थांनाय 2024 मायथाइयाव माने गायसनजादोंमोन आरो बे फरायसालिखौ गायसनखांनायनि उनावनो माने बेयाव मोनथाम स्ट्रीमखौबो इन्ट्रडिउस खालामनाय जादोंमोन, फारियै आर्ट्स, साइन्स, कमार्स। दा थांनाय 2 बोसोरनिफ्रायनो बड'लेण्ड स्टार एकाडेमिनि फेकाल्टि बिथांमोना, फोरोंगिरि बिथांमोना गोबां खस्थ' खालामदोंमोन आरो बे गोबां खस्थ' खालामनायनि फिथाइखौ मैया मोननो हाबाय, नङा होमबा? दा मैया रिजाल्टखौ मोननाय फार्स्ट बेचनि जि रिजाल्ट, बे फार्स्ट बेचनि रिजाल्टखौ मोनखांनायनि उनावनो बे फरायसालियाव माने बे सोलोंसालियाव गोबां फरायसाजों लोगोसे फोरोंगिरि बिथांमोनाबो गोबां रंजानायखौ जों नुनो मोनदों। थ' बेयाव साइन्सआव माने साइन्सनिफ्राय माने गासै 37 फरायसाया माने बे एचएसनि आनजादाव जिरायदोंमोन। बिनिनो फार्स्ट डिभिजन 15 जन, सा 15 माने फरायसाया फार्स्ट डिभिजन मोननो हादों आरो डिस्टिंक्सन सासे। बिनि उनाव सेकेन्ड डिभिजन मोननो हादों सा 19 फरायसाया सेकेन्ड डिभिजन मोननो हादों आरो थार्ड डिभिजन हिसाबै सानै फरायसाया थार्ड डिभिजन मोननो हादों। बिनि उनाव आर्ट्स स्ट्रीमनिफ्राय माने आर्ट्स स्ट्रीमाव गासै 51 जना माने मा खालामदोंमोन, बे एचएसनि आनजादाव जिरायदोंमोन। बिनिनो सेथि मासि फार्स्ट डिभिजन मोननो हादों सा 27 फरायसा। बिनि उनाव सेकेन्ड डिभिजन सा 21 फरायसाया सेकेन्ड डिभिजन मोननो हादों आरो डिस्टिंक्सन हिसाबै बेयाव सानै दङ आरो स्टार मार्क लाखिनो हानाय 4 फरायसाया माने स्टार मार्क लाखिनो हादों। बिदिनो थामथि मासि माने थार्ड डिभिजन हिसाबै सानै फरायसाया मोननो हादों। दा बे आर्ट्सनिफ्राय माने रश्मि बसुमतारी फरायसुलिया आर्ट्स स्ट्रीमनिफ्राय गासै 88.4% लानानै उथ्रिसार जानो हादों। बिथाङानो माने बे फरायसुलिया रश्मि बसुमतारीयानो हाईएस्ट माने आर्ट्सनिफ्राय मार्कखौ माने पार्सेन्टेजखौ लानो हादों। बिनि उनाव कमार्स स्ट्रीमनिफ्राय सा 9 फरायसाया कमार्स स्ट्रीमनिफ्राय बे एचएसनि आनजादाव जिरायदोंमोन। बिनिनो सासेनि डाटाखौ मोनाखै। फार्स्ट डिभिजन हिसाबै 8 माने सा 8 फरायसाया फार्स्ट डिभिजन मोननो हादों आरो स्टार हिसाबै सा 3। दा बे कमार्स स्ट्रीमनिफ्राय नेरसोन ब्रह्म फरायसाया गासै 82.4% लानानै उथ्रिसार जानो हादों। बिथाङा कमार्स स्ट्रीमनिफ्राय हाईएस्ट माने मार्कखौ मोननो हादों आरो बिथाङानो। दा जिथु माने एचएसनि आनजादनि रिजाल्ट बा बे रिजाल्टखौ मोनखांनायनि उनावनो बड'लेण्ड स्टार एकाडेमिनि फोरोंगिरिजों लोगोसे फरायसा बिथांमोना गोबां रंजादों आरो दा नोंथांमोनाबो जुदि गावनि गथ'खौ बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायहोनो गोसोब्ला नोंथांमोना माने बे बड'लेण्ड स्टार एकाडेमिनि जिखिनि कन्टेक्ट नाम्बार दङ, वेबसाइट दङ, माने फेकाल्टि दङ, बिथांमोनखौ कन्टेक्ट खालामनानै नोंथांमोननि गथ'खौ माने बेयाव एडमिसन होनो हागोन आरो क'क्राझारनिफोरा। बिखेखय बेयाव आं खोनानो मोननाय माने बुंहरनाय बायदिब्ला, आंखौ फोरमायहरनाय बायदिबा बेयाव गासै आसामनिनो स्टुडेन्टफोरा बेयाव दायो दंहैयोनो मिथिनाय मोननाय जादों। दा नोंथांमोनाबो गावनि गथ'खौ बेयाव माने एडमिसन होनो लुगैदोंब्ला नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन। आं कन्टेक्ट नाम्बार मोनसे होनो हागोन, बेयाव नोंथांमोना बे नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन।